ada. Hello, जों दिनै न'आव फैदो जोंहानि न'आव माने रङियाव मागो नालाय मागोनि नारेंखल लोनो फैदो जोंहा रङियाव नारेंखल गैया आरो ओंखायनो नारेंखल लोनो फैदो रङियाव रायजोफोर जोंहा लाइसियानो फैदो मा होनो फैदो होनदों नालेंखर बेयावलाय नालेंखर गैया बेनिखाय जोङो दा नालेंखर लानानै फैदो आरो दा साहा ओंखाम जानाया बाय लेट जाबायना दिनै मायबा जानो लुगैदो बाय मिथाइ लाबाय मिथाइ आरो साहा लोङैनि दा थांनानै साहा लोंहैगोन जोंहा न'आव फिथायानो खावखांबायनो फिथाखौनो खावखांबायनो फिथासो मोनजागोन ना थांबा बाट थेवबो मिथाइ लांनाया जों मिथाइखौ लांनांगोन आरो जों गाव जानोनो फिथाखौ जायो जाबाबो थेवबो माने सब टाइमावनो फिथाफोरखौ जानो लुगैबाय थायाना ओंखायनो आरो न'आवबो फिथा जागासिनो ओंखायनो आरो मिथाइखौनो लानानै फैबाय थांनोसै औ माख्रै रुको एक मिनिट बस लोगोफोर नैबे जाबाय लादेन सक ना बुङो नैखिनि सकखौ लादेन सक बुङो लादेन सक जालायबाय आरो नै साइडथिं थांबाय इयाव मानवेन्द्र कलेज दङ ओइखिनियाव मानवेन्द्र कलेज दङ रङियानि मानवेन्द्र कलेजखौ मोनबानो जोंहानि न'खौ मोनबाय आरो लादेन सकबो थालाबायोना क्या ब्रेक मारा है रे ini keladen sok bunga dro lanjai gelo nalai ni kini akote lanjai gelo ga jane kini ya lanjai gelo berasa mane tahu no mantan kunci dan lama jing pura jeng mane borongan jing ekdom bari sing ekdom lama jing mane harsa बर'फोरा सेरेब खावनो गारने पुलिसफोरजों हमजागोन ना भितर हाबनानै भितराव मोनै बांगालफोरा माला दखान खालामनो गारने बैखिनियावनो दोङो प्रमद सारनि न'आ मा खोथा होनदोंलै ओइ दरजाखौनो खेङा साला berapa बैखिनियानो जाबाय मिलनपुर सक बैथिं थांबा गरेस्वर मोनो ओमफ्राय सिदा थांनो नाङा जोंहानि न'खौ नै लेफ्ट थांबादो जोंहानि न'खौ मोनबाय आरो नैथिं थांब्लानो तिनि मिलनपुर सका तिनिआलि आरो बिथिंनिफ्राय नैथिंनि जाबाय जोंनि न'थिंनिफ्राय फैनाय नैबे जाबाय गरेस्वर थांनाय बे मोनसे रास्ताया जाबाय रङिया थांनाय थांनोसै orang rongnya are lo थांगासिनो दोङो जोंहानि न'खौ मोनसिगोन नै बे जाबाय जोंनि खैरिबारिनि बाथौ मन्दिर बाथौ थानसालि नैबे जाबाय नै जोंनि गामिनि मथन भेलागुर सावनाया भेलागुर बनायदो नै बाथौ मन्दिरखौ आरो मोनबानो जोंहानि न'खौ मोनबाय आरो जोंहानि न'आ इखिनियाव सेथ्ला लिरनानै न' मोनफैबाय नै जोंहानि न'आ ओइनै सासे जना थाहैग्रोबाय ओइ नों बबे दे सोरनि न'बा मिथिया आङो ओइनै मालाय माइखौ इयावनो दोनो जना दोङो सेथ्लायाव रावबो ओंखारानो आंनि भिडिअ'खौनो लाजिनो मानसिफोरानो रावबो ओंखारानो ओंखायनो खारजोब्बाय गासैबो sana थांगोफोर मानसियालाय नो जोंहा बाजिनि उसुरगाखौनो दाबो खुलियाखै जेरै ओरैनो दोंबाय थायो मानो होनबा पालेंफोरा दोंखाजोबखायो ओंखायनो खुलियाखै बेनो दोङो खुलियाखै ओंखायनो बाजिया मालाय सिलाय सोनो रोंगो नै बे साहानि बाजै असला मा गामि बाथ्साला Bobe mari. Ma? Bobe mari. Bobe mari? Patsala bogai mari ni jani bajiya. Patsala ni agak hasilnya komen sorbe deh ya. Tahu nih jani bajiya patsala ni makan bikin lagi tuh dah karena.
Dia sabar ni. Ah, lari pun apa? Ai ke nak lari pun apa? Nang lihat. Coba. Ini nak Nang lihat. Christian. Nang lihat, kau nang lihat. Ini nagaran. Nah, samtalnya tahu deh. Ang na saya nak kan tahu deh. Saya nak demen dapat, dah sehari-hari dapat jadi kamu saya apa berjalan? Saya berjalan share. Sampai itu kosto kalau mana? Dah sampai. Ham. Anggoy jaya. Ye silika lah, ye silika. Nói thằng này xe rồi, bữa nay cái này là pasta bao giờ thằng này xe, chलो, thằng chलो, cái này nó, hello, giờ jangan nói bên đây bye, bố mình chỉ cần đá, má mình cái gì nhá, sini marah mình bye, giờ nó mình chỉ cần, hay là ba đứa mình nói bên đây, nó thằng nó phải nên bay, ở thế bao giờ này, hay vậy. Lah para beli balik. Bye, jangan muak. Pidina nggak kayak gue mau nari. Tangan saja. Ini baru bisa kan? Ayo saja. इतना इशारा करता है रे बाबा रे बहुत, जेने में इसे भी नहीं खबर है।